아유, आंनि फिसा야. 어마우 그마마르크. 마트 산시비 시망하고 누잡혀야 너의 아이나 배. 마 안고 고스카아케 나마. 너니 아이코 너니 너마코 마는 고스카아케 너는 캡세토 코볼라는 하예는 악문지고 능 탕난이 동어 능 퇴야그 악문지고 니 피사를 그 무타는 설바 서냐 그동 라우냐버 그거야 맨 마 호바시 타네요 라우버 무탄하야 나비 kopsoni 피사즈바시 만든 코바이스니 라우냐버 그거야 코바이스니 피사즈 그 무타는 악문지고 오이버 기카양코 라우브하야 무타는 이거 판네 살라바이 탈리아 Sengaho ane haba jane thangdong biyo ha khian kya nama ha nang nape phot na ha nang kepse sinta nangena hajar babang bima raubo nang thaka sinta jaya babang ha sinta jaya mane nang nang bima janem giri bima daga ma buji mane nape jebla nang bima jagan obla se buji moनगोन फिसाफोरा बिमाफोरखौ बुजियाबाबो बिमाफोरा बुजियो मिथिगौ ना नोङो सोर हौवाजों खारसनहैमारखो हा नों गोख्रै फै नङाबा बुजागोन देलै खबाइसेजों अम्मा खबाइसेजों आयै आङो नोंनि थाखाय ओंखाम लाबोदों मा ओंखाम जाथ'वालै आं आयै नों दहायबो जायाखै नो जा नोंसोरनो जासिना ला ओमफ्राय अम्बिकिजों नोंजों मिथिबाय नोंसोरनि थाखायनो बेफोरबायदि जाजोबदों नोंसोरनो सनि ग्रह साला बे अम्बिकिखौ होखानो होबाबो नों दाबो होखाराखैना हा जेब्लासिम बे अम्बिकिया थागोन अब्लासिमनो सनि ग्रहआ जोबनाय नङा होखार माबार बेखौ बेफोरबायदि नङालै आयै नोंनि साननाया गोरोन्थि आंनि साननाया गोरोन्थि हा बै सनि ग्रहआ फैनायनिफ्रायनो मोनसेबो मोजां जायाखै न'आव थां बेनिफ्राय ओंखामा दोन ओमफ्राय थां नोंसोरनि मोखां नायनो गोसो जाया आंहा सनि ग्रह गोजासो नोंसोरो थां बेनिफ्राय जागोन दे आयै आं थांगोन नाथाय ओंखामखौ जा नों आयै नोङो दहायबो जायाखै मैयाबो नों बोथिसेल' जादों आंसो मोनथिगौ फिसाजो गोमाजादों आंहा नोंथ' गदायसो अबाव दुखु मोननो दाथ' नों जानाय लोंनायावसो बेस्थ' आङो बिमा नापेनि बिमा मिथिबाय नों जाबाय गदाय अबाव दुखु मोननो बिदि नङा आयै दाथ' जायाबाबो जायाना आयै जायाबा जों बोरै थांना थागोन बेफोरबायदि थैलाङोबोथ' हायाना दुखु मोनदों आंबो आयै जोबोद दुखु मोनदों आंबो नापेखौ बिनानाव सानोमोन सानगोन मायाबा नोंथ' बै अम्बिकिखौसो बिनानाव सानो बिनि थाखायनो नोङो जोंफोरजों नांज्लायबाय थायो दोन ओंखामफोरा ओमफ्राय थां बेनिफ्राय गेट आउट नोंसोरनि मोखां नायबाय थाबा आंहा माथा गरमसो जायोलै मिथिबाय आयै जादे ओंखामखौ जायालासिनो थानाङा दे आं थांसै दे नोंसोरनि थाखायनो आंनि फिसाजोआ गोमादों नोंसोरनो सनि ग्रहआ आंसो मिथिगौ मिथिबाय बेसेदि दुखु मोनदों नोंसोर मोजांसो मोनदों खोना गदाय नालाय मोजांथ' मोनखागोन थैबासो मोजां मोनखायोमोन खोना आइ जमुना आं मालाबाबो थाबायनो हालानो मा जामारदों सोरनि नोजोर नांमारदों जोंनि न'खरा जोंहानाव थाफैनाय गथ'आबो गैलानो गोमाबायनो आरो नापेयाबो गोमाबायनो आरो नै दा आङो एक्सिडेन्ट जालायबाय थेंखरा जाना थाबाय डक्टरा बुंनाय बादिब्लाथ' आं मालाबाबो थाबायनो हानाय नंलानो मा जागोन दा आंनि न'खरा मा जागोन बिमायाबो नापे गोमानायनिफ्राय माथा गरम रखम जाना दङ फाग्लि रखम जाना दङ बेफारावबो थांनो हाला सोर जाहोगोन दा गुमा खफ्रियाथ' गुमा खफ्रि जेबोखौनो मावखाया बादुला मा जाबावगोन दा सानबाबो साननोनो हाला आङो फैसा एसे मोननो दङ बेजोंनो थांसै न'आव बेनोसै आं थैनांगौमोन मानो थैयासै थैबानो साबसिन जागौमोन आलाय सिलाय मा जाबावगोन थाबायनोनो हाया आङो मा जाबावगोन दा जमुनायाथ' बिमानो खिन्थानायानो थायाखैनो आं एक्सिडेन्ट जानायखौ आरो जमुनायाबो सानबाय दङ आंनि आथिङा हामगोन होननानै नाथाय आइ जमुना आंनि आथिङा मालाबाबो हामलानो आं मालाबाबो थाबायनो हानाय नंलानो आइ गैला जोंनि न'खरा मालाबाबो मोजां जानाय नंला जमुना बिमायाबो एक्सिडेन्ट जाना थैबाय
नै आंबो दालाय सिला ओजों आरो नापियाबो गोमाना दङो माने मा जामारबाय दङो आं हमनानैनो मोनला इसोर नायफिनदोलै जोंहानि न'खरखौ नायफिनदो बिदिबालाय बोरै थांना थानो हानो जोंफोरो आइदै माइरंखौ सुखांबाय र' ओंखाम ओंख्रि संनानै उन्दुना थानोसै आं हाला ओरैबायदि मोदोम सादोंना जेनथेन ओंखाम ओंख्रिखौ संनोसै आं बिनि उनाव जानानै उन्दुना थानोसै माइ साइ गायनो थांला आं हाला आं बिरदावा बुंबानो जागोन नामा आं हायानोबा बोरै थांनो दे हौ बिहामजो नोङो माइ गायनो थाङासै ओहोलै आयै आंना मोदोम गंसेया साना दंजोबो आं नोंनो खिन्थायाखैसोमोन बोरै थांनो दे आंलाय थांनो सानदोंमोन नाथाय आं हाला ए सानसे गायनो थांनायावनो हाला होमबा माइखौलाय गायनो थांनांगौमोन दाथ' फैसाबो गैया आंबो थांनो हाया हानायबाथ' आं थांगौमोन देनाय बिहामजो आयै हानाय मोनबाथ' आंबो थांगौमोनलै नाथाय आंना मोदोमा ओरैबायदि साग्लिजोबना दङना मोदोम गंसेया साजोबना दङ आयै बिरदावाथ' आंखौ दोखो दोखो रायना गालांबाय थांनांगौ होननानै नाथाय आं थांनो हायालै आयै आं आरो सानसेबो माइबो गायफेरा खोथियाबो फुफेराना बेनिखायनो बेफोरबायदि जाबाय ओंखाम खिनिखौ जेनथेन संनानै आं उन्दुना थानोसैसो आयै आं हाला ओरैबायदि सानाय मोन्दों मोदोमखौ अननानै आंखौ गायनो थांनो होनांलालै आयै आं हानाय नङा आं थैना थागोन दे हालाबालाय आरो माथो खालामबावनो नोंहाबो सानसेबो गायफेरा नालाय बेनिखायनो हायाखै नोङो सहायनो दे थांनाङा दे जि जाय जाथोंसै दे आरो माथो खालामबावनो हालाबालाय नोंनि हौवायाबो जेबोखौनो बाथ्रा मानिया माथो जेबो खामानि दामानिबो मावनो थाङा जोंनि सायावल' जानो नागिरो माखौ जानो नागिरदोंबा मोनथिला दे आरो थाथो राननानै थाथो जोंखौल' लामा नायबाय थाबा मा जानो दे बिहामजो बिबो बुजियालै दा नोंबो हालाबा आंबो हानायमोनबा थांगौमोनलै बिहामजो आंथ' रावखौबो लामा नायबाय थाया आंनिया नै आथिङानो हायाहाय आरो गारायबोसो ओंखारबावदों बेसेबा गिदिर गाराय आं नोंसोरनो खिन्थायाखैसोमोन बिहामजो गाराय माबायसि मोनथिलाहाय बिहामजो माबा गाराय डक्टरनाव थांनि र' नोङो हागोन आरो आयै हारसिं थांनो आंबो थांफानांगौ नामा नाङा दे नाङा नोंहाबो मोदोम साग्लिजोबदोंबा ओंखाम खिनिखौ जेनथेन संनानै नोङो उन्दुना थादो आयै नोङो बिमा नालाय बेनिखायनो बुजि मोनो नाथाय बिरदावा आंखौ एसेबो बुजि मोना मानोबा अननायानो गैया आंनि फारसे माथो बुंबावनो बिहामजो नोंहाबो जबरदस्ति हाबा जाफैबाय नालाय ब्रानो नोंखौथ' फार्स्ट टाइमाव मोजां मोनोमोन र' नाथाय नोंहा उनाव मा बुंना लासोनायमोन आयै नोंनोलाय माथो आं खिन्थाखादोंमोन सानसेखालि जेबो बाथ्रा गैया बै मोनसे बाथ्रानि थाखायनो बियो आंखौ दासिमबो नायनो हाला मानसियानो अख्राहाय अख्रा बेनिखायनो सानै हयै हाबा जानांगौलै बिहामजो दा नोङो फैनानै फस्थायबायना अननायबो मोना गाज्रि मोननाङा देनाय बिहामजो बुंनायखाय नोंखौलाय मानो गाज्रि मोनो आङै आं रावखौबो गाज्रि मोना बिरदावखौबो गाज्रि मोना आङो नाथाय दुखुसो मोनो बियो आंखौ मानो एसेबो मोजां मोनला मोजां मोननाय टाइमावथ' बियो आंखौ बेसेबा गोदै बुङोमोन नाथाय दा मानोबा एसेबो सैला बै मोनसे बाथ्रानि थाखायनो बियो आंखौ एसेबांथ' सैलाना ना बियो आंखौ मोजांखौनो मोनखायामोनबा सिगाङावबो ओरैनोसो गोदै रायज्लायफ्लाबाय थायोमोन खोना दा मा बुंबावनो आंबो बिहामजो मोजांबा मोनमारोमोन ना मोनमारामोनबा मोनोमोन खोना आरो सम आंबो सानलायलाङोहाय फिसालाबाबो जुदि नोंखौ एसेबां मोजां मोनोबोला बै मोनसे बाथ्रानि थाखायनो एथ'ग्राब गाज्रि मोनना थागौमोन ना दाथ' आरो नोंसोर जुलिबो जाबाय नोंखौ अननांगौमोन माथो मोजांखौनो मोनामोन खोना नोंखौ सिगांबो बुजायबाबो लायाबा माथो खालामबावनो बिहामजो एसेबां गिदिर गोलाव जाबाय हाबायानो जाबाय थेवब्लाबो मानो गियानानो हाबाखै बिनियाव दाबो खामानि मावनो थांगोन होनबाय थायो नाथाय थांनायानो थांला माथो मादि जाबावगोन बेखौनो सानै आंहा बेसेबा दुखु जायोलै टेनसन जायो नोंगौना बिहामजो दा आरो नै नोंहाबो मोदोम साग्लिजोबना दङोबा माखौ जागोन देनाय माइरङा जोब्बाथाय जोबोद समायना नुथारबाय दे न' साजायनायखाय मोस्रोमागै औ आब' दासो मोजां नुबायना बैथिंजाय एसे आलादायै साजायदों माथो औ मोजां नुबायहाय दासो आं
जोंहा दिनैनो हाबा रखम मोनना लाबायहाय ओजा हाबाया गाबोनसो औ बिदिनो पेन्डेलफोरखौ साजायबाथाय हाबा रखम मोनना लायो ओमफ्राय आब' मादैया अबाव थांखो आरो गायदे आगैया मालायबा ओंखाम संदों गायदेजों जों आइजों गायदे आब' ओंखाम संदों बा संनो लुबैदों खोना मालायबा माबाय बिदि एसेदोंमोन दानि आं नायहैनायाव दे संथोसै दे आंबो मानसिफोरनो साहा हैलायनोसै जाबायानो खोना साहा हैनो औ थ' होमबालाय साहाखौ हैनोसै उखैबाय खोना बिसोरबो दहायनिफ्रायनो खामानि मावगासिनो ना ओमफ्राय अनजालु गुमैमोनालाय बिसोर सगाव माइ लायनो थांदों ओमफ्राय नोंसानि नेरसोन उन्दैफोरालाय माथो दाबो सफैला दा बेलासिसो फैगोन होनदोंलै आब' बियो ओमफ्राय नोंसा आइ बिखुनजोआलाय फैगोन ना फैया मोनथियालाय फैगोन ना फैयाबा फैनाय नङा खोनालै आब' दा आरो दिनै नेरसोना फैबाथाय सोरजों फैगोन बियो फैया रखमलै बियो आंनिबा फैखानाय नङा दे नेरसोन उन्दैफोरा फैबाबो जागोन दे बियो फैयाबालाय मोस्रोम आब' माथो आगै पुचुकुसो फै बिबारि आब'आलाय दङ बियो मायबा मायबि थफ्लायगासिनो रुमाव गाबोन थांनांसिगोन ना आब'आ बेनिखायनो ना औलै आगै गाबोननिफ्राय बिबारि आब'आ न'आव थानो मोननाय नंला फैबाबो आलासि महरैसो फैनांसिगोन आं बेनिखायनोथ' हाबा जानो बासोलै आब' आङो न'खौनो गानना थांनो गोसोआनो गैखाया औलै आगै माथो बुंबावनो आरो हिनजावसा गथ' नालाय हाबा जायाबाबो जाया संसारनि नेम नालाय थेवब्लाबो उनाव एडजास्ट जालाङो दे जामारो न' आब' जायो जानायालाय आगै एसे एडजास्ट जायो जानायालाय थेवब्लाबो न'थिंजाय गोसोखांबाय थायो आरो आंथ' हाबाखौनो जायाखैनालै आयौ माने हाबा जायालासिनो नोंखौ ओरैनो हगारगोन नोंसा आइ आफाया औलै बेनोथ' हाबा जायाबा खारबा नोंखौ हाबा हरथारगोन नङाबा उनावलाय सोर नायगोन बेबो मोनसे जायोना खोथाया हाबा जायि प्रब्लेमा बेबो मोनसे औलै आगै गोबां खोथा थायोलै थेवब्लाबो नों दानो हाबा जाथ'नाङा दे खमसे खम 22-23 दानालागै था आंथ' 40 बोसोरावसो हाबा जागोन 40 बोसोराव 40 है गायदे आगै नोंना बांद्राय 40 बोसोरबा बोरैबा राग'नायनाय नुगोन माथो गायदेआबो मा 40 बोसोराव हाबा जाबा बुरै नुगोन थर' नुवा बिदिनो थागोन आं सिख्लायैनो आरो आं माने हाबाखौनो जानो गोसोआनो गैखायाबा बेनिखायनो जाबाबो 40 बोसोरावनो जानोसै आरो माथो आरो आङो बायसेन्स हाबा जाबाबो आङो बिदिनो 28, 29, 30फोराव जागोन थेवब्लाबो बिदि 40 बोसोरालागि थायाखै नालाय आङो बोरैबा राग'नानै नुथारगोन मानसिफोरा मा बुंगोन मिथिगौ ना खैनानो माथो राग'नानै बुरैथार बेफोरबायदि बुंगोन जोंनोबा सोरनिबा खैनाफोरखौ बुंफ्लाङो बेफोरबायदि जेनेबा बैसो जानाय नुबा बुरैथार माथो बोरैबा राग'नायनाय नुथार माथो बेफोरबायदि बुङोना जोङो बेनिखायनो सानफ्लांलाय लाङो आं बेनिखायनो गायदेआबो एसेबां 40 बोसोरसिम थानाङा 30 बोसोरसिम थानो हागोन खिन्थु 40 बोसोरबा एसे बांद्राय नुगोन आरो बांद्राय राग'नाय नुगोन नंगौ नंनायालाय थेवब्लाबो माथो बुंबावनो आरो मा जायो जाथोंसै दे आरो उनावसो मोनथिसिगोन आरो ओमफ्राय मा मोनबाय नोंसोरना बेदरा बिदि होनायखाय दासो गोसोआव फैबाय आं मस्लासो लांनो फैदोंमोन मस्लाया बै रुमाव दंमोन आं लायनि र' मोनथ'आखै र' लायमोन आब' दे थां हेलौ गाइस आया माथो पुचुकुबो दंफैयो बा दिनैसो नुबाय माथो नोंखौ लाफाथि मालै मा खौरां दिनैसो नुबाय माथो मानसिखौनो माथो बुंबावनो लाइमोन आब' आं दा बेफोरबायदि अबस्थाना बेनिखायनो बर'रावबो गिदिंथिङा दिनैसो फैबाय आं ओमफ्राय ओइ पुचुकु नों माथो बिमादै जासिगोनलै गस्ला बायना दोन दे आरो मा एसेबां लेम थाइजौ थायना दङ आंनो मानो थाइसेबो होया आइया हरा नों हैनो थांनो हाया नामा मा इसेबो अननाय गैया नामा नोंहा जोंनि थाखाय आंखौ अना फिसाजोखौथ' आंनि फिसाजो माने नोंनिनो फिसाजो मिथिबाय आं मिथिया बेफोरखौ आइनाव बिना जायो थांदोंमोन आं थाइजौखौ नायनो होननानै नाथाय आइया आंखौ खावनो थांदों होननानै रायना हरबाय मिथिबाय ओमफ्राय आं बिदोंमोनबो थाइसेबो हरासै आंसो मिथिगौ गथ' जानो लुबैना थायो मानसिया लुब लाब बेसेबा जानो लुबैयो आं मिथिगौ ना थेवब्लाबो आंहा खाफालानो गाज्रि जेबोखौनो मोनजाया
मोनथ'आ आरोहाय थौ मानो होआ आरो ओंखामबो जालां नोङो दिनै बेदर दङना बेदर गोबाव सम जाबायलै बेदर मोनजाथारिया दङना नाबो दङ बेदरबो दङना दङ दे आब' दङ थौ होमबालाय आङो साहाबो लोंगोन ओंखामबो जालांगोन थौ सिगाङावनो साहाखौ लोंहैग्रोनि आरो साहाखौबोथ' ओरैनो होआ खोना मायबा नङा मायबा मोनसेथ' दंखायो खोना ना बेनिखायनोथ' साहाखौनो लोंग्रोहैनि हजम जानाय बायदि हजम जाबासो ओंखामबो जानो हागोन आङो औ थौ नुदोंना आब' लाजिथाराबो मानसियानो दे जेबो नङा दे पुचुकु आगै दा मानसिया लुबैमारदोंबो खोना मोनजामाराबो खोना अनथावथावबो मोनखांहाय माबा मानसिखौनो औलै आब'मोन नंमारगौ माबा मानसिखौनो रागाबो जोङो अननोबो ओंखारो पुचुकु आगै थाइजौ दंसैनो माथो नोंसानाव गोमोन जानो लुबैदों खोना हैयाखै मानो नोंसोर हैयाबाबो गुबुनफोरनि आखायाव होबानो जाबाय बिसोरो मालाय हैगोन ना नङाबा आसा थागोन ना जानो बिदिनो खालामनांगोन मानसिखौनो नुनानै बोरैबाबो मोनलायलाङो दे जालांबाय आरो बिहाबो खाफालानो बेनोमोन खोना संसफितजोंनो जरा दंखायोमोन खोना बेनिखायनो मोनबाय नंगौ नंनाया थेवब्लाबो आया आरो दासिमबो रागा जोंना दङ मानसिखौनो दे बेसांथ' रागा जोंना थागोन आयाबो बिबो सिं सिं दुखु मोनो खोना अननो ओंखारो खोना थेवब्लाबो दिन्थिया आरो जिमानबाबो बिमा बिदिनोथ' बिमायासो खस्थ' खालामनानै बेसेबा गिदिर गोलाव खालामबाय फरायहोबाय नै बिहामजोफोरासो फैनानै राज खालामफैयोलै दा नै बिमाखौथ' नांलायानो बिमाखौ नांलानो हिनजावजोंसो थांबाय खिथौ ओरैनोबाथ' सैथारामोन दालिम होनना नाम खारिबानो बेसेबा रागा थेर जोङोमोन दा नै बिमाखौसो नांला बिमाखौसो सैला दालिमखौसो नांगौ जाबाय दा नै बिमाखौ नागारना थांबाय आं मालाय गाज्रिनो आङो नङा बे राहुलाथ' दालिमखौ सैनायानो थाङामोनलै आंसो दालिम बिहामजो होननानै अनसैमोन बियोथ' आंनि अननायखौबो नायनो हायामोन ओमफ्राय दा गावगाया मानो एसेबां सैग्रा जाखो आंनिबा बे दालिम बिहामजोआ मुलि दौदो मुलि नङाबा बेफोरबायदि जानाय नङामोनथ' पापिया साला एसेबां मोजां सानोमोन आङो सेथि साबित्रि सानोमोन आङो बेसेबा संस्कारसो सानोमोन आं नाथाय नै बिबनांखौनो गाज्रि नोजोर होबाय थायोमोन गोसथोमाबाय थायोमोन सिरि मा एसेबां लैखोनसारि हिनजाव बियो बे दालिमा नुनायावसो आफ्रिबा नोंनिख्रुइ बांद्राय मोजांसिन हिनजाव नायदों र' आंहा गबदानि थाखाय नाङा नोंसोरखौ नाङा आंनो आंनि फिसालाखौ नांगौमोन राहुलखौ नाथाय दा आंखौ नांलायानो बा राहुलनो आंखौनो सैलाबा नायनोनो हालाबा दे थाथो दे नोंसोरनो मोजाङै जाहैदो ओजों मोजां संसार जाहैदों राहुला आंखौ दासो नायनो हाया जादों र' उनाव आंखौनो नांगौ जाफिनगोन उनाव मोनथिगोन हिनजावनि आखल आखुफोरखौ गासिखौबो मोनथिजोबगोन सानसेबाबो मोनथिखायो मा सानदों नोङो राहुल नोङो नोंनि हिनजावखौ मोजां सानदोंना उनाव मोनथिगोन मोजां ना गाज्रि आबा गबदा र' बे गायनाय फुनायनि दिना थांथोसै बेनि उनावनो लाबोनोसै आंहा बिहामजोखौ मालाय गथ'आ माइ गायसेनो खामानिबो मावसेनो मायो आयै आबा बिहामजोजों मोजाङै रायज्लायबाय दङ ना औ आयै आबा र' साननैसो नेथारबाव दा आरो गायनाय फुनायनि दिन ना मालायबा गथ'आ माइ गायोनो खोथिया फुयोनो औ आयै साननैसो थानानैनो लाबोनांसिगोन माने आयै मानसिया माने नुनायावबो मोजां ना साइज दङ महर गोसाथार अबावबा गुबुना लांबा मा जागोन बेनिखायनो थाब लाबोनांगोन मानसिखौ बेफोरबायदि जायाहाय आबा नायना दोननाय सिख्लाखौलाय सोर लांनो हानो फिक्सानो खालामखाबायबा नंगौ नंनायालाय मानसियालाय महर गोसा बयबो लांनो नागिरखागोन बेखौ बयबो गोसथोनो नागिरगोन दा थेवब्लाबो मालाय गथ'आ माइ गायोना फुयोबोनो साननैसोनि उनाव लाबोसिगोन दे आबा ना औ आयै जागोन दे साननैसो माने सप्तासेसोनि उनावनो लाबोखानोसै दे ना सप्तासे नङाबा 10-12 दिनसोनि उनाव औ आयै औ जेखिजाया थाबैनो लाबोनांगोन मानसिखौ नङाबा मानसिफोरा बोना लांगोन दोलै सेंग्राफोरा लाङा दे गावया थाङाबा बोरै लांनो हानो दे आबा खावनानै लांनोबो हानाय ना दे नोङो जेबो टेनसन खालामनाङा आङो 10-12 दिनसोनि उनावनो लाबोखानोसै बिहामजोखौ जागोन दे जागोन